खुलुमबाय लोगोफोर आंनि बे मोनसे गोदान भिडिअखौ बरायहरनाय थाबाय। आङो दिनै खानाय बोनो फैदों श्रिया बिउटि पार्लाराव आब'नियाव। स' लोगोफोरा नायलांबाय थादो बोरै नुयो आंनि दिनैनि ब्लगखौ। खानाया आंना गिसिमोन नालाय आब'आ दायो फोरानना होदों आरो मुलि फोननायाव खानाय गोरान नांगौ नालाय बेखौनो फोरानदों आब'आ। दायो खानायखौ फोरानखांनानै आब'आ फार्स्ट क्रिम लगायहांबाय आरो स्ट्रेक्सखौ। फार्स्ट क्रिमखौ दायो लगायखांनानै 40 मिनिटसो नेथ'बाय आरो नेथ'नांगौ नालाय 40 मिनिट नेथ'खांनानै दायो खर'खौ सुनानै आरो फोरानफिनबाय आरो सेकेन्ड क्रिम दंबावो नालाय लोगोफोर। माला जागोन सानबाय थादोंमोन आं लोगोफोर। खानायाबो एसे रोजा जाहैबाय नालाय थाबबो राना गुदुं गुसु बार जाबाय था गरमाव फांखाबो लानो हाया जाहैबाय। आब'दों बायदिसिना खोथा रायलायना बिदिनो मिनिबाय थाबाय आरो जोङो। गरमावसो खानाय बोयो मायो होनलायलायना बिदिनो रायलायबाय थाबाय आरो मिनि गरमबाबो खानायखौनो बोहैथारबाय नालाय आंबो। गरमखौ मानियासैबा आङो लोगोफोर ओरैबायदि टेलेन्ट गोसा आरो नङा मालायफोरखौ कलेजाव खानाय बोनाय नुजोबनानै आंबो बोबाय आरो बिदिनो। ओंखायनो गरमाबो सयज' खालाम थाबाय आरो आङो। सेकेन्ड क्रिमखौ फोनखांनानै आरो 10 मिनिटसो नेथ'नांबाय। बोजेन हामबाय आरो खानायखौ दायो आब' सानैया बोना होदोंमोन सासे हमदों आरो खानायखौ हमनांगौ जायो नालाय सानै नङाबा जाया नालाय बोथोराबो दिनै जा गरमखामोन। माला बोजाखांगोनसो जाबाय थादोंमोन आङो गुदुं मेचिनजों। खनसे बोखांबाय आरो दायो खानायखौ आरो एबार सेकेन्ड क्रिम लगायसिगोन। लगायखांबाय। ओरैबायदि गरमखामोन नङा आरो मेचिनजों गुदुं गुसु होजागासिनो माला न' मोनफैगोन जाबावदोंसोमोन आङो। खानायनि थाखाय फांखाबो लानो हाया जाहैबाय नालाय लोगोफोर बा गरमा मा नायनोमोन दिनैनि दिनावसो। बोखांबाय आरो दायो खानायखौ न'आव फैनो जाबायमोन। दायो आङो न'आव मोनफैबाय आरो लोगोफोर गरमनि गेजेरजों जेनथेन मोनफैबाय। हागौबाय आरो जेनथेन बोग'नो। बाय बाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन।